बुस्थुआ बे जायगायाव थानाय माने थालालै रावबो थानायाव माबा गैला हाया थागोन खिन्थु मानसिया मालाय बोरियाव थाखा फैसा गोनांफ्रा बायना लाहैबाय दा जोंफोर थाखा गैयि हिसाबै जों थानो गोनां जाबाय आरोना ना जोनोम जायगायाव होमब्रा आंना उगुरियाव ओइयावथ' दै जायामोन नों फैजेनबा बेयाव माबायदि दै जायोमोन फालाय एसे खममोन ओमफ्राय दा बुरजा जाबाय माबायदि जायो दैलांफ्राव जानो हालायलायदोंमोन दा ओमफ्राय सेस दै जाजोबो जेनेबा नोंसोरथ' हाबा जानाय समावथ' दैयाथ' बारा जायामोन ना बारा जायाखैमोन दा दैलांफ्राव माबायदि जायो बेफोराव हाबोनो हाबा एबार हाबाखै खेबसेयाव हाबदोंमोन गोसोआव सान नामा जेनेबा बेफोरबायदि जायगाफ्राव थालाहां मालाहां होननानै बेलेगाव थांसां होननानै साना आंथ' माबा ना मोनजायो नालाय मैगं थाइगं बेलेगाव बायना जानांगौ ना इदि आरोना थानो मोजांसो मोनो आङो मोजांसो मोनो सिगाङैयाव दै लोमाबाथाय माबा दै जायगायाव थानो लुबैनायसो मोनखायोमोन दै गानो लुबैयोमोन ना दा दै मोनदो ना सारग्लिंजोब्बायलै जायगाफ्रा गैला माथो नै जायगाया ओरैबायदि लांदांदां ओरैबो हाग्रा ओरैबो हाग्रा न' गंसेल' बेयावहाय मा होनदों आङो नोंसिनाव फैदोंलै आलासि जानो नोंसिनाव फैदों आलासि जानो औ दै जाजोब्बाय बिस्रा आयु गयफ्राबो थैजोब्बाय नै गयफ्राबा मा जाजोबखोबा बारियाबोथ' दंमोन मानसियाथ' गैला रावबो गैया नामा हा रावबो माने जोंनो आरो माथो ओरैबो न' गैला ओरैबो न' गैला लांदां जाजोब्बाय ना एसे फोथारखौ दिन्थिग्रोनां ओरैजाय बिसिना नै माइ दुब्लिया मा जाजोबखो दैबानायाव थानाय बैसाङा ना आयौलै हाबाब सयथिनोबो बेयाव माने ओरैबायदि माइ जायोमोन टटेलि दुब्लि जाजोब्बाय नै दै माथो दाबो दैयानो रानाखैलै गोजौआव अबे जायगानि न'लै बियो अबे जायगानि माने माइ गायजालायै जोंनि गगामुगावहाय बेयावनो थायो माने बिसोर उन्दुयो नै दैलांनि थाखाय ओरैबो दै माथो दैयानो दाबो बोहैबाय दङ ओरैजाय एसे रायज्लायनोसै आं दायो आंनिनो फरियाल जायो नालाय बिहावनिसो न' बियो दिनै फैलायबाय आं बेरायनो बिहावनि न'आवहाय एसे मोजां गाज्रि खोथा रायज्लायनोसै बिथांमोनहा खिन्थु बाख्रिया दङ खिन्थु जिगाब गैया आफानाव माथो जिगाबखौ नुदिया नङाफा जिगाबखौ सावजाजोब्बायलै सावजाजोब्बाय दैबानाया साफा जाजोब्बाय ना माथो खालामबावनो माइया एबार खै कुइन्टेलसो मोनखो गैया गायदोंमोन ना गायनो 5 बिगासो गायदोंमोन औ ओमफ्राय दैयानो जाजोब्बाय गसासेबो मोनासै माबा मोनदों 8 कुइन्टेल माथो दा माथो ओरैबो दैनिसो निसान गोजा माथो जायगायालाय गासिबो दैयानो गोजा ओरैनो खै बिगासो दंमोन जेनेबा बेयावसोना हाया दङ 30 बिगासो हमजायो 30 बिगायाव मथथे टटेल माने गायनो मोनखायासै बेसे समनिफ्राय बेफोरबायदि जाखो जेनेबा माइ गायजालायिया नै दा मा सनथाय 2026 बा 16-18 बोसोरसो 16-18 बोसोर बिनि माबायाव बेसे मा जायो मा होनो सना बेसे गोलैहैयो दा 26 माबाबा 6 बा 2008 जाबाय होनबा गैया मानि थाखाय मा दैया बेखौ जेनेबा खिथिखौ माने ओजों थाराजान दै दं गोदो जों गोथौमोन दा माने हाजोनिफ्राय दै माने बाला फैयै माने बोरि जाबाय दा ओरै थांला ओरैजाय एसे जोंनि हाथिं दहला नालाय ओरै फैनाय जाबाय ओमफ्राय बे जेनेबा मोनसे दै दं सिलुनि बेबो ओरै फैयोमोन ओरै थाङोमोन थारजानजों कानेक्सन खालामनानै जंसन जानानै दा माने आखु माने दा बेखौ थारजान नारथेनाय जाबाय नालाय दा दुब्लि गेजेर खारलाबायो होमबा दा बेयावहाय जेनेबा नोंसोर गामियावहाय कलबारि गामि नङा होमबा ना बे कलबारि गामियाथ' नोंसोर गामियाथ' बेफोराव लाइन न' गोजामोन खोमा नोंसिनि बे लाइनाव दंजोबोमोन दा दैनि एसे उसुबिदायाव गासिबो जारामपुर टाउन दा जेनेबा खारथारि होनना बुङा न'खर बेसे थालांखो जेनेबा बे न'खौ जेनेबा बेनिफ्रायथ' जेनेबा मानसिफ्राथ' खारलांबाय दङ न'से न'नै न'थाम न'ब्रै न'बा 6 घरसो दं 6 घरसोल'सै आरो सेस खारजोब्बाय थेवब्लाथ' खेथि फोथारा बेयावनो गोजा खोमा जेनेबा नोंनि बायदि माइ मोनथारिया जेनेबा न'खरबेसे दङ माइ मोनथारि 1 नम्बरा जाहैबाय आंनो
ओमफ्राय 2 नम्बर ओरै सोमला औ ओमफ्राय बिदिनो 3 नम्बर ओमफ्राय दा टटेलि जाजोबसिगोन एबार माइ गायनो हासिगोन हाया हाला बांसिन हानाय नङा गामिनि मात्रयैनो 10-12 घर ओरै आलिनि खोलाहाबो दंमोन बेबो माने जाजोब्बाय जाजोबनो हमबाय माने गायजाला आरो गायजाला दासिम दैया हान्थुसे दं दाबो दाबो हान्थुसे होमबाथ' दैज्लाङावथ' माइदि जागोन नङा होमबा दैलाव दं सिलायावथ' नोंसिनाव लोमजोबो खोमा लोमो ना सानो नामा मालाबा जेनेबा माखासेफ्राबो गारना खारबाय आंबो खारसै खोमालै होननानै साननानै मा जानो आजिखालि जुगाव माने हानि दामा बुरजा जाबाय दा बाहाय थांनो हायि बायदि रखम जानानै दङ जेनेबा नोङो बिनिफ्राय थांथारि मेन उद्देश्यआ मा देहाफ्राबो बिदिनो रबलांबाय आरो बेलेग जायगायाव थांबा आंहा बन लायनि खोथा थाहैबाय बेबायदि हिसाबैनो खारनो गोसो गैला आरो मावनो दांनोबो हालिया बे हिसाबैनो खारनो गोसो गैला आरो होमबा बै समावहाय बेफोरनि जायगानि अबस्थाफ्रा माबायदिमोन बिराद मोजांमोन बुंजाया लाथावा माने बिगायाव खम 12 ओजों 16 मनहालागै जायोमोन सानदोंमोन नामा बेफोरबायदि जे जागोन बे जायगाया बा गामिया होननानै बिदि जागोन होननानै सानाखै थाराजाना मालाय लिक दंमोन नालाय थाराजान दैमाया दाथ' मा खालामनो दा बे लिकखौ फबजोबबाय माने बिदि फबनाय नङा सानदोंमोन आरोखि दा उल्था बे आं जिथुनाखि हा लानाय कलबारि गामियाव दा बिथिं मालाय ओजों बोरि जाजोबनानै ओरै खारबोबाय दा बे बिदि रखम जानो गोनां जायो बिदि माथ' देग्लाय बोसोरावथ' दैयाथ' माने माइखौथ' मोनमारथारासै मा जायो हमनो हालालै सरकारा प्लान लादों थारागानखौ ओरै माने बान खोनो होननानै बान्दो खोनो होननानै ओमफ्राय बे सिल'नि दैखौ ज' माबा खालामनानै ज' माबानानै ज' जाहोनानै ओरै मोनसे लिकजों गोदोनि थांग्रा लिक बोरिजों हगार हरनो होनना बुंदों नाथाय जागोन ना जाया बेखौ बुंनो हाया दाखालि नायफैदों मिनिस्टारफ्रा सार्भे खालामदों आरो ना ओमफ्राय दा जेनेबा माइनि बदल दाथ' दैयाथ' थायो दैजों थानाय लोगोसे माबाफोर नाफोरथ' बिराद मोनो खोमा ना नाया बिदिनोसै ओइनै आं न'खराव हारसिं सारनो हाया बिदिनो सेंग्राफोरनो आदि होनाय जादों आदसा ओरैनो जेनेबा बोसोराव खै कुइन्टेलसो ना मोनो बायदि बेफोरखौ सुबा गोदोनि दिननिफ्राय सुबा बहुद मोनोलै बोसोरसेयाव बिदिनो मोनो दा एबार हले सुनाय जाथारबाय एबार मिथिसिगोन आवगायफोर बिदिनो रायजो ज' माबानानै हमनोथ' रावबो गैया नालाय बिदिनो नों आं माबानानै भाग सिस्टेम बिदिनो 10 केजि 12 केजि गोलैयो 22 जन 25 जन मानसिया 22 केजि गाहाम माने 6-8 केजि 8 केजि बिदि लाङोमोन आरो जेनेबा होमबाथ' बिराद बुरजा जायो नङा होमबा दा जेनेबा बे नोंसोर कलबारिनि गामिनि बिथोराव सोर बांसिन नाखौ मोनो बायदि समानानोलै खालजामाथि गामि दं बिसोरबो मालाय मोनो खिन्थु आं दा हाइस मोनो आरो नायाव जेनेबा ओरैनो थाइबेसेसो खामायगोन बायदि 50-60 हाजारसो मोनो नायाव बोसोराव आरो जेनेबा माइनि आन्थाया बेयावनो फैगोन नामा माइनि आजिखालि दाम जाबायना सोलिनो हाला थेवब्लाबो जेनेबा नोंथ' गोदो माइ गायग्रा हिसाबै जेनेबा दा हालौनोथ' मोनला सोलिहैयो ना बेबायदि गोसोआव दाथ' मा बुंगोन दा जेनेबा रायजोफोरखौहाय बे जायगायाव थायोबा बोरैजाय आरो दा माने बुस्थुआ बे जायगायाव थानाय माने थालालै रावबो थानायाव माबा गैला हाया थागोन खिन्थु मानसिया मालाय बोरियाव थाखा फैसा गोनांफ्रा बायना लाहैबाय दा जोंफ्रा थाखा गैयि हिसाबै जों थानो गोनां जाबाय आरो ना उफाय गैया मा जाहैबाय ना सिगाङावबो आङो बे आफामोनाव फैनानै मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन जेला माने दैज्लां बोथोर जादोंमोन दिनैबो आखौ फैलायबाय दिनैबो माने ना हमदों जाहैबाय ना हमनायाव आंथ' मिथियामोन आङो ओरैजाय फैदोंमोन फैनायाव बिसोरो नाखौ हमनानै दोनबाय बेजोंनो आंबो फैबाय फैनानै दा बैनायमोननि न' नालाय एसे जिरायबाय आफाजों बिथांमोननि नैबे जिथुनाखि जायगा बेफोर लोमजोबमारो आरोखि आं एसे नारजिसो रायज्लायनोसै आं मा रायज्लायदों नोंसोरलाय माबा सोंहरदों दा मा जाहोगोन आं दा आं साहा लोङा ना ओमफ्राय ना जोनोम जायगायाव अबावमोनब्रा उगुरियाव ओइयावथ' दै जायामोन नों फैजेनबा बेयाव माबायदि दै जायोमोन फालाय एसे खममोन ओमफ्राय दा बुरजा जाबाय माबायदि जायो दैज्लांफ्राव जानो हालायलायदोंमोन दा ओमफ्राय एसे दै जाजोबो जेनेबा नोंसोरथ' हाबा जानाय समावथ' दैयाथ' बारा जायामोन खोमा ना दा दैज्लांफ्राव माबायदि जायो बेफोराव हाबो ना हाबा एबार हाबाखै खेबसेयाव हाबदोंमोन
गोसोआव सानो नामा जेनेबा बेफोरबायदि जायगाफ्राव थालाहां मालाहां होननानै बेलेगाव थांसां होननानै साना आंथ' माबा ना मोनजायो नालाय मैगं थाइगं बेलेगाव बायना जानांगौ ना इदि आरो ना थानो मोजांसो मोनो आङो मोजांसो मोनो सिगां इयाव दै लोमाबाथाय माबा दै जायगायाव थानो लुबैनायसो मोनखायोमोन दै गानो लुबैयोमोन ना दा आदसा दै मोनफैया जेनेबा दा गोदो जाबायदि सानबाय दा माने बेफोरबायदि जायगायाव मोनफैबाय बेबायदि आरो ना ना बेदर मोनजानायनि थाखाय जेबो साना आरो दाथ' जेनेबा दैलावथ' नोंसिनाथ' माइ गायनो मोना बारा मोनाखै एसे मोनदों जानो थाखाय जादों आरो जानो थाखाय जादों आरो ना थेवब्लाबो टटेलथ' दै ना ओरैनो फंबाय जेसेबां नोंलाय मा खालामदों फंबायलाय मा सिन्था थानो मा गोलावनो ना जानो फैदों नोंनाथ' बेयावनो खोमा खलबारि खलबारियावनो माबोरै मा नानि थाखाय माबायदि बे खलबारि होननाय जायगाया नाया जेखौ जानो गोसो बेखौ मोनो आरो ना खुसिया जानोबा खुसिया मागुर जानोबा मागुर सिंगि जानोबा सिंगि खावै जानोबा खावै फिथिख्रि जानोबा फिथिख्रि बिदि दा जेनेबा ओमफ्राय नों सानो नामा बे जेनेबा खलबारि जायगाया दैनि जाजोब्बाय मोनसे समाव बेफोरो माबायदिमोन दा जेनेबा नों उन्दै समावहाय दायो मानो बेबायदि जाखो नों माबा बुंनो सानो नामा उन्दै समावथ' जों बेफोर दुब्लियाव एकदम खारथिंनो हायोमोन थिंथिं खालायनो हायोमोन आदसा जोंनि दिनावथ' आरो थिंथिं खालायसो खायोमोन ना दासो खाला गोदो एकदम सेलथाव माबा माबि गावलायलायोमोन जों दुब्लि बारियाव बोरैसोमोन ओमफ्राय दा इ जानाया 10 बोसोरसो जाबायलै 10 बोसोरसो ना गोलैना थानाया ओमफ्राय हाजोगुरि नोंसिनाव दै जायो नामा दै दासान्दि जाथ'लालै जोंनाव मोजाङैनो गोदोबो जादों नामा गोदोफोर बिराद जादोंमोन 12-15 बोसोर ओंखामखौनो मोनजालामोन गोदो ना जेबो गैलामोन बालागोजासै दायो दाथ' मोजां जाबाय जेनेबा नोङो दा जेनेबा मा बुंनो सानो दा जेनेबा जों गामिनिख्रुइ खलबारिया साबसिन ना हाजोगुरिया साबसिन दा बुंनो थाङोबा जों गामिया एसे आवगायनिफ्राय डेभेलप जाबाय आरो होमबाबो बिफां लाइफां एसेबां गैया जाथ'वाखै ओमफ्राय दा जेनेबा नों मा बुंनो सानो जेनेबा नाखौथ' नोंसोर ओरैबायदि हमबाय दा बे नाया खै केजिसो जागोन बायदि मेक्सिमाम 50 केजि जानांगौ सोरबाया जुदि कुइन्टेलसेसो जागौमोन सोरबाया जुदि ना जुदि लाङोबा बे जोंनि नोलोबारि एरिया बा गगामुख एरियानि रायजोफोरखौ मा बुंनो सानो नों लांफैनो हागोन आरो जों हलसेल रेटआव मिलायनानै हरनो हागोन जायगाखौ खिन्थिहरदो अबावहाय खलबारि बाथौ मन्दिर जिं टारजाननि न' जिङाव मा ना मोनगोन खिन्थिहरदो मागुर सिंगि गोरि बिदिनो थुरि बामि दं खावैबो दं गोरि थाबाय लोगोसे मिक्सार ना आरो दैज्लांफ्रावथ' होनबाथ' गोसोबायदि नाफोरखौ मोनजायो ना मोनजानाय खस्थ' खालामबा दिनैहाय आङो भिडिअखौ बारा गोलाव बानायला आङो मा जाहैबाय बेयावजोंबो रायलायबाय आरो जानि बे फंबायमोनजोंबो एसे रायलायबाय आङो माने बेयाव जे फैगोन होननानै आंहा खुनु प्लेनिं गैयामोन बिसोर जे ना हमदों आंबो दाख्लैनिफ्राय मिथिदों आङो मा जाहैबाय थेवब्लाबो फैनाय हिसाबै आङो बिथांमोनावथ' दैज्लाङाव आङो सम भिडिअ लाना फैनाय जाखायो थेवब्लाबो दिनैहाय दैज्लाङाव फैयाखै आं मेसेङावनो फैनानै नुफैबाय नोंथांमोननो दिन्थिबाय बिथांमोनाव दायो जोंनि नैबे मिंमां हालामाव फ्राय मानसिनि न'खराव जेनेबा माइहुं बा जिगाब नुनो मोननाय जायो बा आजिखालि फ्राय जिगाबफोरखौहाय मालाय दुब्लियावनो मारा होना लाखायो थेवब्लाबो नैबे जा बिहावमोननि न'आव बा जा बैनामोननि न'आवहा मा जाहैबाय दैज्लाङाव ओरैबायदि दै जायो ओमफ्राय आरो मा जाहैबाय माने माइखौ गायनो हाखाथाराखै आरो माने बे बेलायावहाय मा जाहैबाय आंबो फैनायखाय आरोना आरो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोनहा जुदि नायनानै माबायदि मोनो आरो सोरनिबा खोथाखौ नोंथांमोना खोनानानै बा माबायदि मोनखो बा गोसोआव माबायदि सानखो नोंथांमोनासो मिथिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनो हादो आरो सोरबाफ्रा जुदि नाखौ नांगौब्ला आं खावलायखाबाय नाया हमनानै अलरेडि दोनखानाय दङ मोनसे जायगायाव माने स्टक खालामनानै मथथे 50-60 केजिनि गोजौ जागोन आरो ना जुदि सोरबाफ्रा जुदि नांगौबा लांफैनो हागोन डाइरेक्ट न'आवनो फैनानै न'आव फैलायनाय हिसाबै नोंथांमोना माने माबा मोनसेबाबो एरा दरानि गेजेरजोंहाय नाफोरखौ गोसोबायदि बासिनानै बा गावनि गोसोबायदि फसन्द बायदि लानानै थांफैनानै बा जानो हागोन आरोखि आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय दै लोगोफोर नोंथांमोना जुदि माबायदि मोनो मोजां मोनो गाज्रि मोनो बे नोंथांमोननि खोथासै जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो दोनथ'बाय मोजां मोनदोंना मोजां मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो बिदिब्ला अके बाय